खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजियाव फगवायनाय महर लान सनाफोर दामगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबगासिनो मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो मोखां सुनानै नोंथांमोनखौ बरायहरबाय मोखाङाबो एसे देरि जानानै सुखादों नालाय ओमफ्राय सानैयानो जाबाय आं ब्लग लाबोखायाखैमोन हाया मानसियाबो देहाया खर'आ बोरैबा जागासिनो दङ ओमफ्राय मानोखौ देखायनो फैनांगौ नों आंनो ओरैबाय 1 2 3 आरो सासेयालाय बिस्कुट थेमा लानानै बाब्राबफागासिनो दङ ओरै नायनां भगबान बेखौनो आंखौ अनलाइन बिहरबायब्रा जा आलाय सिलायखा उन्दैयानो सोरबा गानो गारि सालायनायाव गानजागोन बियो हो बोरै ओरै बालायानो हाबजोबगोन माथो हाबा बावसो ओमफ्राय मानो गाननो लुबैनांगौलै आं गाननो नायनो खनसे देलाय सोनानै हरलाय आंखौ माबायदि नुयो माथो आं मबाइलखौनो नुलासो गाननानै ओरै नायसै आं सिंनि Oh my god, yo. Dede. Tek, baikun. Honey. अखाजोर जायो इनिफ्राय सुनाफोर आङो जि सुखांबाय ओंखायनो बेयावनो आङो माने नोंथांखौ बरायबाय आरोना जि सुखांबाय नङा बेखिनिल' सुखांदों बग्रा ओमफ्राय नै फुरा गामलासे दंबावो बेखौबो सुनोसै आरोना ओमफ्राय थान्दालायनानै एसे मिन्थिखाबाय नङा होमबा सुनाफोर एकदम दाख्लैनिफ्रायनो खर' आंना भारि आरोना दिनैबो भारि मिन्थिया मा जाखाथाय अन्दरावसो बोरैबा जालांबाय नामा ओमफ्राय उफाय गैया बिदिनो सोलिगासिनो दङ ओमफ्राय ओंखायनो मबाइलखौ बारा नायथाबनो हायाखै माखौबा निउसफोर खालि खोनासंदोंल' आरोना आङो बोरैबा मोननानैहाय आरे मानो गोलैगोन सुनाफोर हालागै दाहा आरो टाइम जालायबाय स्कुलनि थ' सासे सुबुंनिखौसो रेडि खालामग्रोनांसिगोन ओमफ्रायसो जिखौ सुनोसै आं थ' आं ब्रेड बानायनोसै फैदो थ' नायलांबाय हैदो बिदिब्ला आं दिनै ब्लग सावरायनो मा शेयार खालामलांनो हायो हाबाफारियाथ' गोबां दङ ओंखायनो नै कम्बल गिदिरखौ लामखाबाय सुनाफोर आङो ब्रेडफ्राबो आजिखालि मा एसे दाम बारायखो आयै कदमथलायाव थांदोंमोन नालाय मैया ओमफ्राय नै दावदै लादों दाबो खर'आ बिराद भारि आरोना हाबाफारि जोबस्रांनानै एबार दान्दिसे उनाव ओंखारबाय आं बाजार फारसे ओरै मादैबो दङ ओमफ्राय माने मादैयाबो आदार लायगोन जाहैदों आसाम ट्रेक्टर ना मा मादै नोंना आसाम ट्रेक्टर जानो लुगैदोंनो ओमफ्राय आंहा आसाम ट्रेक्टर नङा थांगोनसै मा मोननो लायनोसै आरोना फैदोंना ने ओमफ्राय आंनि फिसाजोआ खालि मालाय बैया मालाय दख'ना आरोना हालाय मा मबाइल मोनबाथाय माबादि बाथाब होयो दख'नाखौ नायनां बैसागोआव बायनाय दख'नाया बैयामोलना बेखौसो स्राय गानबावगोन जाहैदों थांगोनसो सोनाबगोन स्कुटिजों थांगोन आरोना फैसा गैला आंहा रिक्सा भारा स्कुटिजोंसो थांगोन खनसेनो थाव सोनाय एसे दंखायो मालाया माखौ लायो आंहा नै बेखौनो आरोना मालाय जेब्लाखि जादोला माखौ जानो गोसो बायनानै जागोन खिन्थु आंनि नोजोराव बेनोसै नालाय बेखौनो दल 100 थाखानि लानानै ब्लड आरोना आरो जेबो फांफुं गैला इउ गैया इउ आया माने सौफैबायबो जेबो गैया आंना आदारा नै ना बेनिफ्रायहाय सबाय बिमा 20 थाखानि मुथासे बोरो गथ'आ जुथाखौ बाहेरायावनो फुनांगौ होनबा आयै दे फुनसै दख'नाखौ आयै ओमफ्राय लासैनो फिसाजों आंजों नारा रेडि खालामनानै लाबाय नै नाखौबो सुखाबाय ओरै सबाय बिमाखौबो हाखाबाय आलु बे ओमफ्राय ओरै दङ जोंहा टमेट' होगोन आरोना साराय जानखाबाय आङो संनोसै माने दुन्दिया मुथासे लाबोखादों 10 टिकानि बेखिनिखौनो सिम्पोल ओंख्रि स्ल' मसनाव संबाय थानोसै सनाफोर आङो एकदम आथिं आखाइ ख्रुब मोनदों माने बिराद ओरै उन्दुनानै थानो लुगैदों आरो रेस्ट लानो लुगैदों ओमफ्राय नाथाय अके स्कुलावबो लाङासै आं फिसाजोखौहाय थांबाथाय होसो जागोन होननानैहाय ओमफ्राय लासै आरोना ओमफ्राय सनाफोर ट्रेनाबो लेटखा ओंखायनो न' टेनसन एकदम स्ल' मसनाव संनोसै आं गिबियावनो नाखौ बहायग्रोबाय ओइ अबेनि आइफन लानानै मा दादागिरि आब'निखौ अखाजेर फैदो दख'नाखौ फुनसै मा आइसोर दे होमबालाय दे फुवानोहाय जारलासो गानथारदो जाबाय आंना ना एवखांनाय हाबाफारिया ओमफ्राय नै बियो मोनथारनायसो आरोना आफानि जाहैबाय बियो ओमफ्राय नै फुलकबिखौथ' ओरैनो आङो थोबसे होबाय थायोमोन ना दिनै थोबनि आरोना जाग्राया सानै नालाय आलु थालु ओमफ्राय इसोरखौ एसे ग्रेन्ड खालामनानै लाजोब्बाय आङो टमाटर ओरै सामब्राम सुमब्राम हरे कृष्ण लागावनोसै
ओमफ्राय एसे एवथ्रमनानै बोखांग्रोलायगोन आरोना दिनै एसे आलदा संगोन ओरैनो नर्मेलि ब्रब्रा हरनाय बायदि नङा बेखौबो एवथ्रमनानै बोखांग्रोलायगोन ओमफ्रायसो नै इफोरखौ सेरगोन आरोना ओमफ्राय दा सानैथ' जा मोजां फुलकबिजों ना ओंख्रि संनाय नुगासिनो आं संनाय आरोना एकदम बिथाबो बिस्रा फुलकबिजों गोथाव संनाय नुगासिनो दङ होनबाय थायो ओमफ्राय बिसोरथ' मानो बांसिन बाङालिफोरखौ संनाय नुयोना बिसोरथ' जा सिलपातायावसो उनो नालाय आंहाथ' सिलपाता गैया नालाय आंहा ग्राइन्डाराव होबाय आरोना ओमफ्राय आं बिदि नाजानायनोसै गोथाव संनाय नायनानै जानो मालाबा खाफाला गाज्रिबा फुलकबियाबो मोजां मोनबाहाय फुलकबि मोजां नङाबाबो राखेंलायोना जेखियानो जादोला आं प्रपार संनो हायाबाबो एसे नाजानोसै आरोना बै नुनाय गोथाव नुनाया बेबायदि नै इदि एवथ्रमबाय आरोना मालाय आंहा ओमफ्राय नै ओरै फुलकबिखौबो एवगासिनो दङ बोखांफिनलायगोन ओमफ्राय ओरै सबायबिमाखौबो एवनो रेडि सेरनानै लाबायबो ओमफ्राय नै इहाबो आलु ओमफ्राय सबायबिमाया मोनसे लावग'ग' थालायो आरोना थाथ'सै मोनबानो जाबाय दा खननानै जानोसैल' होननायसो जाबाय बेखौ एसे मोजाङै ब्राउन जालायनाय एवथाबथारनानै टमेट'खौ नानि उजुदोंबा बाहेरायाव फै सना न' सिङाव हाबफैदों उजुनाया न' सिङाव हाबहैदों ओमफ्राय दाना गासिखौबो ज' हरजोब्बाय आरोना आङो बेखौ एसे गोबाव एवग्रोनानै लाबाय टमेट'खौ बिलाइखौ एसे गोथां जानो मोजां मोनो नालाय बिदिनो दै हरनोसै बिदिनो जाबालाय जि गोथाव जासिगोन फुलकबि आलु भाजा होनलायनाय आरोना बिदि नङा दै हरनोसै मागौ कालाराथ' फैहांबाय साननाय बादिनो गोथावखौ हमनो हानाय नंला आरोना आं मोनथिथ'ला आरामसे मिक्स जाथोंसै एसे गोदौबाथाय नाखौबो लुलाना हरखानोसै कालारा फैहांबाय सुनाफोर कालारा फैहांबाय नुनानै गोजोननाय मोनदां जानानै गोजोनगोन ना गोजोना मिथिला दान्दिसे बुर गोदौनायनि उनाव नाखौ हरबाय आङो एबारनो आराम गुरुबै गोदौबाय थाथोंसै हिट नुबाय नुनायालाय नै बा दा बुंसै आरोना मा जाखो सना थांगौ दुन्दिया मुथासे लाबोनायखौ ओमफ्राय फुरा आदा मुथाखौ बेयावनो लागावजोब्बाय आङो जाबाय संख्रि साखिनायनि दोरखार गैया मानो होनबा संख्रिया नाङाखैबाबो आं होनो मोनखाया बर्थडेबा आंना संख्रिखौ बारा जाया नालाय जाबाय ओमफ्राय ओरै बिसिनि स्र' गसंनानै खम्बाल थिखांस्रांनानै दंबावो दंनायालाय गेजेर खम्बलखौ थिखोथ'वाखै र' उल्थां फाल्थां खालामनानै एसे मोजां लामबावदों आङो बेनिफ्राय सुनाफोर बर्थडेबा आंना सफैनाया एसे देरि जागोन मानो होनबा आजिखालि बिराद लेट ट्रेनफ्रा गोजां बोथोर ना खुवा खब' ओमफ्राय आङो खुरनानै लाग्रोबायसो आरोना ना थुख्रासे लानानै नेबाय थानो हानाय नङा बेबो जेने थेने रुटि जाबाय होननानै बुंदों बेनिफ्राय ओरैनोबाथ' दा बायदियाव मोनफैयोमोन बे ट्रेना सानसुनि ओंखामखौ जोङो ज' मोनजायोमोन नाथाय दा सानसुनि ओंखामखौ ज' मोनजानाय नंला आरोना न' प्रब्लेम आं दा आदारखौ थुमनानै लाग्रोसै आयै मा सोंदों नों आदाखौ आयै मेंबाय नामा होनदों बिफानि भुकि पियासिफोर सफैयाखै हाट मानो बिदि बुङो नोंलाय मा आखाइ बावनानै फैलायखो टिउसन थाङा मा थाङा सोरजों आखाइ होगोन आं थाङालै आं लिरनो हायाखै दिनै स्कुलाव खनसेखौसो लिरजोबदों खायदायानो बेलेगसो खोमा खायदायानो बेलेगसो नोंसिना बा दिनै बेहा मासे आदर दिनै आदरथार आदाखौ अनथारदों नोङो हानानि आदाखौ अनथारदों ओइ आइसो सुबाय आथिं सुबाय थादों खोमा जाहैदो ओमफ्राय मा होनो थांनो हामारला नोङो आयै दे माथो होनबावनो आरो नोंखौ आङो दिनैफ्राय टिउसनानो गैथ'बावलासोमोन दिनै लास्ट थांनांगौमोन दा बायद'जों मोजां रायज्लायहरदो थ' थादों खोमा जाहै थां समस्याना बिफाखौ आंखौ लायखुमागोन साननानैसो नोङो बिदि बुंदों दोनदों सिन्था खालामनाङा थुख्रानै दोनखादों बारा हायला बायला देखायनो हामा दुगैयाबो मायाबो माबा आं मारै ओंखाम जागोन नै आखाया दे जेबो नङा बेखौ देखायबाय थानाङा आंनो हामा बेजों जागोन नामा नोंथांखौ ओरैसो जागोन दा नोंखि बेजों ओरै जागोन नामा बेखौ दा फोनांसैब्रा दिनै ओरै जादो समस्याहाय आंनि फिसाफोरजोंबो बिफाया आरो सफैयाखै गामा खालिबा सफैनानै थायोमोन नालाय बिदि समावहाय माथो होनना बुंबावनो स्टुडेन्टफ्रानो लेटबा एनिवे सुनाफोर आङो ब्लगखौ दोनथ'नोसै आं सानदोंमोन बे ब्लगावनो बिथांखौबो सामिल खालामनोसै होननानैहाय ओमफ्राय
गैयाबालाय गैयासै थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायना लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच खयथायाव सफैयो सफैदोंसै आरोना मोजाङैल' सफैदोंसै